खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आधार कार्ड बाय'मेट्रिक लक खुलिनायनि बागै खोनासंथि होनायखौ जौसिन बिजिरसालिया फावसायबाय। दुमदुमायाव दंफां बायसिननानै सानै सुबुंनि जिउ खहा। लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि श्रीनिवासनिसिम आसाम पुलिसनि नटिस। सालाकाटि ब्लकआव सा 86 फरायसा आरो सा 24 बेमारिफोरनो सीएम रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइ होदों। कुटुरिजार माइनाव गामिनि सबिन बर'नि बिसि अरनि बर'आ गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आधार कार्ड बाय'मेट्रिक लक खुलिनायनि बागै खोनासंथि होनायखौ जौसिन बिजिरसालिया फावसायबाय। मख'नो गोनांदि एनआरसि सोदांनायनि दाबि आरो अजद खालामनायनि समाव रायजोनि 27.43 लाख सुबुंफोरनि बाय'मेट्रिक लक खुलिनानै दोननाय जादोंमोन। जाउनाव बै लाख सुबुङा दिनैसिम आधार कार्ड मोननो हायाखै। बाय'मेट्रिक लक खुलिनायनि जुनै एनआरसिनि जोबथा फारिलाइयाव मुं थानानैबो 8.3 लाख सुबुंफोरा आधार कार्ड मोननो हायाखै। बेखौ लानानैनो टीएमसीनि रायजो सभानि एमपि सुस्मिता देबा जौसिन बिजिरसालियाव लिरनाय आर'जलाइ होदोंमोन आरो बेनि सायाव बिजिरसालिया खोनासंथि होनो फारिलाइयाव थिसनदोंमोन। बेनि सायाव खोनासंथि होनो गोबां खेब सिगांदोंब्लाबो बिजिरसालिया जेबो थांखि लायाखै। बबेखानि 21 एप्रिल खालिबो खालार थि खालामनाय जादोंमोन, नाथाय बेबो जाफुङाखैसै। बेनिखायनो 12 मे खालार खालि गोदान खालार थि खालामफिननाय जादों होननानै मिथिनो हादों। बारहुंखा बारदै सिख्लानि सिमब्रेनाया रायजोआव गिख्रंथाव महर लादों। चिरां जिल्लायाव गिख्रंथाव बारहुंखाजों दंफां बायसिननानै सासे आइजोआ जिउ गोमानायनि उनाव तिनसुकिया जिल्लायावबो दंफां बायसिननानै सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला तिनसुकिया जिल्लानि दुमदुमायाव गिख्रंथाव बारहुंखा सिमब्रेनायाव दंफां बायसिननानै सानै सुबुङा जिउ गोमादों। थांनाय हराव जादों बे गिख्रंथाव जाथाया। दंफां बायसिननानै जिउ गोमानाय सानै सुबुंखौ बिजय मानिक आरो देब कुमार ठाकुर होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सनिबारखालि हराव बिजय मानिकआ गंसे बाइकजों दुमदुमानिफ्राय बरदुबियाव थानाय गावनि न'आव थांबाय थानाय समावनो लामायाव गोब्राब बारहुंखा लोगो मोनो आरो फांसे दंफाङा बायसिननानै बिजय मानिकआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। गुबुन फारसे बेबायदिनो दुमदुमायाव बारहुंखाजों दंफां बायसिननाय जाथायाव देब कुमार ठाकुर मुंनि गुबुन सासे सुबुङाबो जिउ गोमादों होननानै खौरां मोननो हादों। लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि श्रीनिवासखौ थानायाव हाजिर जानो आसाम पुलिसनि बिथोन। श्रीनिवास बिहिबिखौ फैगौ 2 मे खालि फुंनि 10 रिंगानि सिगां दिसपुर थानायाव हाजिर जानो थाखाय बिथोन होनानै आसाम पुलिसआ नटिस दैथायहरदों। मख'नो गोनांदि आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि डक्टर अंकिता दत्तआ अजद होनाय बायदियै श्रीनिवासनि हेंथायै दिसपुर थानायाव 692/2023 नम्बरनि केस रेजिस्टार खालामदों आरो आसाम पुलिसआ हादरारि लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि श्रीनिवास बिहिबिखौ दिसपुर थानायाव हाजिर जानो थाखाय बिथोन होदों। बे नटिसखौ सानजा गुवाहाटीनि एडिशनेल डेपुटि कमिशनारआ श्रीनिवास बिहिबिनो दैथायहरदों। रिपर्ट बायदिब्ला आईपीसीनि U/S 509/294/354/354/506 बायदि धाराफोरखौ श्रीनिवासनि हेंथायै लागायनाय जादों। मख'नो गोनांदि आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि अंकिता दत्तआ टुइटाराव श्रीनिवासनि हेंथायै मलेस्टेशन आरो मेलेमारि सास्ति होनायनि गोख्रों अजद होदोंमोन आरो दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। बेनि उनाव एफिसिसिनि आफादगिरि भुपेन बराया बे जाथायखौ दोलोनि गेजेराव दैखांनानै दिल्लीयाव सावरायनो खोथा होदोंमोनब्लाबो अंकिता दत्तआ पुलिसनि साखाथियाव साफिनायनि उनाव अंकिता दत्तखौ 6 बोसोरनि थाखाय कंग्रेस दोलोनि प्राइमारि मेम्बारनिफ्राय एरख'नाय जायो। ओरैहाय श्रीनिवासखौ एरेस्ट खालामनो थाखाय आसाम पुलिसनि मोननै टीमा कर्नाटक आरो दिल्ली फारसे रावना होदों होननानैबो मिथिनो हादों। सालाकाटि ब्लकआव सा 86 फरायसा आरो सा 24 बेमारिफोरनो सीएम रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइ होदों। 31 नं सिडली विधानसभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक आरो गोलाव समनिफ्राय गोब्राब बेरामजों सैनांनाय बेरामिफोरनो 10,000 रांनि चेक रानगासिनो दङ।
गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय होनाय जादों बे राङारि अनसुंथाइखौ। बेबायदिनो दिनै मुराबारियाव थानाय सालाकाटि ब्लक कमिटि मावख'नि नब्लाङाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों सालाकाटि ब्लकनि बेन्दोंआव सा 86 फरायसाफोरनो आरो सा 24 बेमारिफोरनो राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायनानै होयो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मिलन मोसाहारि, सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, सालाकाटि ब्लक लाइमोन गांखंनि नेहाथारि आइला मोसाहारि, सालाकाटि ब्लक कमिटि आइजो गांखंनि आफादगिरि सुमित्रा नार्जारि आरो सालाकाटि ब्लकनि TCLCCनि मासिगिरि अमरीश कुमार ब्रह्ममोना बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कुटुरिजार माइनाव गामिनि सबिन बर'नि बिसि अरनि बर'आ 7 दानसोनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ। अरनि बर'आ गल ब्लाडाराव केन्सार आरो ब्लाड केन्सार एनिमिया बेमारजों लोगोसे जन्दिस बायदि गोब्राब बेरामजों जुजिगासिनो। अरनि बर'नि बेमारखौ नायनो थाखाय गिबियाव गुवाहाटीयाव लांजेनदोंमोन, नाथाय बेयाव जन्दिसखौ मोजां नायनानै लाबो होननानै बुंहरदोंमोन डाक्टारा। बेनि उनाव बङाइगावनि आगस्टिन हस्पिटालसिम लांदोंमोन, नाथाय बेयावबो बेरामा रोखा जायाखैमोन। उनावहाय बरपेटा देहा फाहामसालियाव लांनानै गल ब्लाडाराव केन्सार जादों होननानै मिथिनो मोनो। बेनिखायनो अरनि बर'नि मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी देहा फाहामसालियाव लांफिननो सानदों, नाथाय थोजासे रां गैया। मानोना बिसोरनि नखरा अरनि बर'नि बेरामखौ नायै नायै गोबां रां रुफा हा हु जोबलांबाय, अब्लाबो बिनि बेरामखौ सोखानो थाखाय थोजासे नङा। बेराफारसे बिस्रानि नखरा गोरिब नखर, लोगोसे अरनि बर'हा गावजों लोगोसे फिसाय आरो 2 फिसाज्ला आरो 1 फिसाजो दङ। बेनिखायनो नखराव जोबोद दुखु खस्थजों सहायबोनांगासिनो दङ। अरनि बर'खौ बे समाव गुवाहाटी देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनायनि थांखि लादोंमोन, नाथाय अरनि बर'नि बेरामखौ एसे एनै रांजों सोखानो हानाया गोब्राब। बेनि थाखायनो अनसुंथाइनि गोनांथि जादों। बेनिखायनो अरनि बर'नि फिसाय सबिन बर'आ सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोननो लुबैदों आरो लोगोसे गासै रायजोफोरनिसिमबो खावलायहरदों दि राहा गोथे नखरनो बेरामिखौ नायनो थाखाय जा एसे हायो गोसो जानानै हेफाजाब होनो खावलायदों। हेफाजाब होनो थाखाय बेरामि अरनि बर'नि फिसाय सबिन बर'नि एकाउन्ट नम्बर 396666187164 IFSC SBIN 0018805। सोरबाफोर बे बेमारखौ मोजां फाहामथायनि थाखाय मिथिगौब्ला जानबुं नम्बर 8011359792 नम्बराव राहा गोथे नखरनो फोरमायहरनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।